gitu nama, gitu. Mana? Gitu nama deh. Deh mana kalau gitu nggak sih mana? Đau gục ra chắc không phải đâu. Silakan. So guys, ini finally vaksin an hasil liur vaksin covid vaksin liur bihi guldup aku sin deman. Sibu trans kalam vaksin ke kasih laban zabai. So ang bedini lan hasil liur. Ise mari nanda nama sifera mari bungsina. To provide away daisen hasil nabu zang zang. Fui जों सफैबाय. Tolong for daisen sofaibai. Empat ni bisa kan jadi Kasturba Gandhi jadi pergi. Empat man sifera boti negativity pusau kasih narna vaksin. Itu seperti mana vaksin kelawan mai bazagan narna. So ini kan prime sih gideng vaksin anda bad liur trans kalam only vaksin ke liur. Zee budaya ang darlah. सफैबाय. Tolong for daisen sofaibai. Pre habin sih. No mbak anlay ya. Jadi hasil liur mbak mana gini aja karber nabi bilang jadi apa ya mana no ni ne za ani nipsala. Gitu na bhai. Tolong for navy ni zadang Kasturba Gandhi willing so zang ke biar orang vaksin ke dalam. Tolong for ang gas si proses kita kalau nggak jadi fari mana makalam dengan makalam na mana dah juga tes bakalam mana tu yang biar sih gidiar na corona tes kamu nek sih. Tu mazak nanti. Apa kalau macam? Seriously, ini aku bela ke sini ni. Di sini kami tengok rumah ni. Bagi ni na. कैसा लगा तो लोग फोटो टेस्ट खाम जाबाय इनफ्राय नै नेगेटिभ ने खाम जाबाय बिखिन गिदिर आरोना पजिटिभ ओंखारबा सेसलि होना थ' फाइनालि नेगेटिभ आरोना स' मोजां नांबाय थ' दायो लायनोसै आरोना थ' बेफोर बारा देखायनो हायासै दे माने बारा लानो होआखै डक्टरफोरा स' बेनिखाय बारा देखायजोबनो हायासै माने सिङाव एलाव गैया आरोना केमेरा स' बिदिनो गिना कैसा लगा तो कैसा लगा अच्छा लगा है क्या गाहाम सोंदों ना मला प्राय मानसियानो गियोजे माने गथ' सोनाय गियो आरोना ओमफ्राय नोंहा बोरै जादों सुजाना बोरै मोनदों आंथ' गाहाम सोमोन्दो सुजाना माने लोगोफोर गिना दे माने सोबा जेबो जाया आरोना मात्र माहाय मिनिटल' मोनो बिनि गिना ओमफ्राय आं गिता माने इखो थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो बिजि लानो लाइन गासिबो नेगेटिभ आरोना सिन्था गैला गासिबो एसे गिनाया खारबाय खिन्थु दा बिजि लायनायसो दायो गिदों नामा बिजि लानो gitu nama deh, dia sadar deh, kami ini dia deh, dia tuh, buat saya. Ompray लोगोफोर जोंखौ नैयावनो होगोन बिजिखौ नैबे रुमाव ओमफ्राय लोगोफोर नैबे नुहुरनाय न'आनो जाहैबाय आंनि गोदोनि उन्दैनि स्कुल माने भेरगाव इउएन एकाडेमि लोगोफोरनिफ्राय भेरगावनि इउएन एकाडेमि आरोना स' नैबे जाबाय कस्तुरबा गान्धी बिल्डिं नैबे लोगोफोर स' बेनोसै नुथाय मोननैसो देखायबाय आं थ' आं दायो लानोसै बिजिखौ सेरियासलि माने आंखौसो फार्स्ट होबाय आरोना थ' माने लोगोफोरा आंखौ एसे खर' गिदिंदोंमोन आरोना माने खर' गिदिंनाय एसे मोन्दोंमोन आरोना बिजि लाखांना बाट एख' नङा बाट टाइटलि आरोना स' एसे जन होदो जोंखौ माने एसे आधा घन्टासो जना जों थांसै आरोना बिनिफ्राय एसे रेस्ट लानांगौ माने दे माने खर' एसे गिदिंगासिनो माने Đau gục ra chắc không phải đâu. Đau gục ra chắc không phải. vaksin लाखाबाय ओमफ्राय नै vaksin होग्राया जा आदै सोंनि आदै होनायखौ बारा सायासै आरोना Silakan. Itu kalau dari isi गिदिंगासिनो खर'आ माहाय आरो माहाय एसे स्लाइटलि 1%. नै आंखौ बिटिया आंखौ दाउ जरा होननाया गाव मोनसिगोन दा गिदिर नामा गिदिर Mana? गिदिर नामा होनदों Di sini mana pakai makan ikan. Ang mani, namun juga ang makan ikan juga. Patam क्या फराय जोंनिया जोब्बाय सानैबो भेक्सिन लाखांबाय होनदों ओमफ्राय जेबो प्रसेस गैया लोगोफोर जास्ट थां टेस्ट खालामजा डाइरेक्ट भेक्सिन लाखा आरोना ओमफ्राय जेबो सिन्था गैया एख' गैया सायाबो मायाबो गिना नोंथांमोना गाज्रि फाइनाल लाखाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांसै ओमफ्राय मोनसे बाथ्रा आरोना केमेरामेन मासे फाल्तुलै बेलाय हेट
माने लोगोफोर मोनसे बाथ्रा माने दिनै सानसे जेबो जोंखौ मावनो होआखै माने आराम जना जा मोजां जा दावदै जा बेदर जा माने लोगोफोर जेबो गोरा खामानि मावना आरोना नोंथांमोनाबो बिजि लाखांना सानसे रेस्ट ला आरामसे रेस्ट ला लोगोफोर बिनिसै जेबो प्रसेस गैया ओमफ्राय मोजां नांबाय लाना एसे माबा मोनसे कनफिडेन्स बारायबाय आरो लोगोफोर गासिबो प्लिज लाबानो जाबाय आं रिकुवेस्ट खालामनो गासैखौबो गिनाङा स' फ्रायानो नेगेटिभ सानगासिनो बाट नेगेटिभ नङा लोगोफोर गासिबो ट्रास्ट खालाम भेक्सिनखौ गासिबो लाबानो जाबाय अके दा जों थांनोसै न'आव दा जों थांनोसै न'आव ओइ खर'खौ मारिबा मोनदोंलै एसे फरायदों खर'खौ आंनि फेसबुक जाखाबाय आं माय स्ट्रं ना मानसिया दुरबल एकदम दुरबल बोरायखौ गिना गासिबो लाबानो जाबाय जेबो टेनसन गैया लोगोफोर दायो न'आव सफैबाय ओमफ्राय एसे फ्रेस जाबायबो ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ खेनसै आरोना माने एसे इखोनो देखायबाय आं मा खालामदों मा खालामना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भेक्सिन लादोंबा सानसे न'आव जिरायना था जेबो गोरा खामानि मावनाङा आरोना माने लोमजानायबो लोगोफोर गाहामसोनो माने देहायाव खामानि मावदों होनना मिथियो आरोना लोमजादोंबा स' एसे लोमजाथों जेबो नङा इसोर गासिबो लोमजाखायो लोमजानाया ओमफ्राय एसे लोमजानायनि थाखाय बिजिखौ लानो गिना आरो नोंथांमोना बिजिखौ लाथार मास्ट बि मानोना बेनो जोंनि कर'नानिफ्राय बासिनो थाखाय मोनसेल' राहा आरोना लोगोफोर दे होमबा ना दिनै थाखाय बेखिनिसै आरोना स' देखायबाय एसे एनै जि हायो प्रसेसफोरा जोबोद प्रसेस जेबो गैया थांना लायबानो जाबाय आरोना ओमफ्राय जेबो गिनाङाबो स' लोगोफोर बेखिनिसै दिनै भिडिअ स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे गासिबो भेक्सिन लाथार लोगोफोर मास्ट बि लाथार अके स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे